माबायदि गेलेनाय जायो नै नेशनल मोनबेसे गेलेनाय जायो मोनबा नेशनल गेलेबाय ना ओमफ्राय फरायनाया सोलिफायोना सोलिफाया सोलियो नैबेखौ साइडार होनबाय साइडार एमिं STC स्पोर्ट्स ट्रेनिंग सेंटर ओके बाहाय एडमिशन लाबा जों टेस्ट लायो साइ माने स्पोर्ट्स अथरिटी अफ इंडिया बेनो जादों काथालगुरि गामि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बेयाव जोंनि खाथियावनो दङ मोनसे साइ ट्रेनिं सेन्टार नाथाय बे साइ ट्रेनिं सेन्टारनिफ्राय खाबुखौ जों लानो रोंदोंना रोङाखै नै बेसो मोनसे गिदिर सोंलु स' लोगोफोर बेनिखायनो जायफोरा इन्टारेस्टेड जायनि गार्जेनफ्रा इन्टारेस्टेड नोंथांमोननि गथ'फोरखौ बेयाव एडमिशन होनो एबा ट्रेनिं होहोनो गोसो जायोब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायलांब्लानो बुजिलांगोन अके बे जायगाखौ फ्रन्टनिफ्राय हाबजेनोब्ला जों नै बेबायदि नुनो मोनो नै बेवहाय सोरगिदिं मोनसे डिजाइन खालामनानै दोननाय माने सार्कोल ओमफ्राय गेजेराव मोनसे माबा मा होनांगौ मा जानांगौ बे माने लावथब आरो नै बुहुम अर्थ दा बेबायदि साजायनानै दोनदों साराउन्डिंसफ्राथ' बिराद साफा ग्रीन बिउटिफुल स' दिस इज साइ माने वेलकाम टु साइ क'क्राझार दा फार्स्टआव जों नायग्रोनि दे हकि होनो जायखौ हकि ना हकि ओमफ्राय नैबाव नायदो नै नोंथांमोना नुदों ना गोजा गोथां माने ब्लु रेड माबा माबि नै माने सेकेन्ड बेस्ट हकि ग्राउन्ड बियो माबानि जोंनि आसाम स्टेटनिनो बियो नै नोंथांमोना नुवाखैमोन जानो हागौ जोंनि खाथियाव नै क'क्राझारावबो बेबायदि मोनसे स्टान्डार्ड हकि ग्राउन्ड दङ पुरा प्रेक्टिसाव दङ नै प्रेक्टिसाव ओमफ्राय नैबो दं नैबे सारानो जाहैबाय नै हकिनि कोच नमस्कार सर मेरा नाम टीबी गंगाराजू है टीबी गंगाराजू कितना स्टूडेंट्स है आपका मेरे पास 25 स्टूडेंट्स हैं 25 कहाँ है सर सब पूरा आसाम का ही है आसाम का ही है ना अच्छा अच्छा बहुत अच्छा है 4 बोरो लड़की है हाँ एक बोंगाईगांव का एक कथलगुरी का एक बीच वाला भी बोरो लड़की है कहाँ तेजपुर ना तुम्हारा रूपाली नगाँव जोंथ' फ्राय टिभियावल' नुयोना हकिखौहाय जोंनि जायगायाव माने हकिया बिराद खम दा एन्टायर माने जोंनि बिटिआरावनो दा क'क्राझाराव मोनसे बिराद मोजां बे ग्राउन्डखौ नोंथांमोना नुबाय आं माबायदि गेलेनाय जायो नै इसका सिलेक्शन तो आ रहा है ना सर ट्रायल 20 तारीख को ना दा नैबे ऐसे वो लेने का प्रोसीजर कैसे है ट्रायल प्रोसेस है अबव 12 इयर्स बिलो 16 इयर्स ओके 12 to 16 तब अगर नेशनल खेले तो अच्छा ही है हाँ अगर नेशनल नहीं खेला तो अगर टैलेंट है उसके पास शी विल बी एबल टू एवरीथिंग ओके एवरी टेस्ट ओके जैसे कि फिजिकल टेस्ट जो होता है अगर उसमें अच्छा है हम बना सकते हैं उसको लेकिन सर मतलब ये एक ऐसा है मतलब हमारा गांव में तो ये ग्राउंड ही नहीं है और सिखाने के लिए भी कोई नहीं है लेकिन वो हॉकी खेलना चाहते हैं खुला लेकर आओ उसको लेके आ सकता है ट्रायल में हम ट्रायल में लेकर आओ हम प्राइवेट सिखा देंगे यहाँ कोई रूम देकर सिखा देंगे कोई बात नहीं अच्छा ऐसा नहीं हम भी क'क्राझार का एक डिस्ट्रिक्ट टीम बनाना चाहता अच्छा वाला क'क्राझार डिस्ट्रिक्ट से वेरी नाइस दा जोबोद मोजां खौराङा बेनो जायफोरा माने हकियाव गेलेनो गोसो माने रोङाब्लाबो गेलेफेराखैब्लाबो जुदि फिटब्ला नोंथांमोना बेयाव फैनानै जगाजग लाफैनो हागोन गार्जेनफोरा नोंथांमोननि गथ'फोरखौ जुदि होनो गोसो जायोब्ला जगाजग लाफैनो हागोन बेयाव नायदो नै बला गोरा माथो एसे बला नैबे जाबाय नै हकि बल बिदिनो नैबेयाव गेलेग्रा सासे बिनानावजों आं सावरायनि जुलिमा बसुमतारी नैबे बिनानाव महायनि नोंलाय आं चिरां मा गामि बे सामथायबारि ना बेनिफ्राय नों माब्लानिफ्राय जइन जाया बेयावलाय आं 2017 जइन जादों 2017 होमब्लालाय गोबावसै ना ओमफ्राय गेलेबोबाय बिदिनो गोजानाव गेलेहैबाय फैयोबा सुबिदा जायो बेयाव जोबोर सुबिदा आरो थानायनि गेलेनायनि नेशनल मोनबेसे गेलेनाय जाबाय मोनबा जाबाय मोनबा नेशनल गेलेबाय ना ओमफ्राय फरायनाया सोलिफायोना सोलिफाया सोलियोना महाय हाबो नोंलाय आंबो अलंबाराव हाबो मा क्लास 10 नै बेबायदि आरो उसुबिदा गैया स्कुलावबो हाबनो हायो आरो सोलोंनो हायो नैबे बिनानावा नै नायदो गोजाननि दं नै ओरै बिनानाव सासे दंबाव नै उदालगुरिनि ओमफ्राय ये महाय नगाव बेबो बर' महायनि नगाव बिदिनो नै
गोजान गोजान दं माने आं सानदों चिरांनिबो गोबाङैनो फै नाजाफै बेवहाय ओमफ्राय नायदो नै ओरैहाय नैबे जाबाय आर्चारि इभेन्टनि 30 students from all over India or Not only Assam. only Assam okay बैथ' नैबेथ' स्टेन्ड जाहैबाय ना नैबे नैबे स्टेन्ड आरो दोनग्रा नै दे गोजौनिफ्राय खोन्थाबोदो दे औ औ बेखौ लंबार होनो लंबार औ स्टेबलाइजार होनो आच्छा बे आखाइ मावनायखौ कन्ट्रल खालामबाय अके नैबे बुस्थुआ ने अ ओमफ्राय नैबेखौ साइडार होनबाय साइडार एमिं आच्छा एमखौहाय नैबेजों खालामो ने अ बे स्ट्रिं बे हुकिं जाबाय बिदि आच्छा ओमफ्राय ओरैनोथ' जों बोरलाखौ होननांसिगोन ना माथो बर'आवलाय हो बोरला 30 जन दङनो गासै हौवाफोर हिन्जावफोर गेदेर गोरलै बेबायदि आरो दा बेनो नै बिसिनि एरियाया ट्रेनिं एरिया बियो आर्चारिनि स' जायफ्रा इन्टारेस्टेड जगाजग लानो हागोन नैबे जोंनि क'क्राझारनि साइ स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डियायाव नोंथांमोना फैनो हागोन बेनिफ्राय नै ओरै जागासिनो दङ प्रेक्टिस मानि प्रेक्टिस होननानै बुङोब्ला एथलेटिक माने खारनाय मानाय नै बेफोरबायदि आरो गोलाव खारनाय गुसुं खारनाय माने आं मोजां मिथिजोबा आरो ओमफ्राय नैबेयाव नुदों दा नै बियो माने गोजा लाइन बोनायनि बे ट्रेक एथलेटिक ट्रेक आरो बे बिराद स्टान्डार्ड प्रफेसनेल एथलेटिक ट्रेक बियो नै दा बेवहाय प्रेक्टिस जागासिनो दं ओमफ्राय मानि प्रेक्टिस खालामगासिनो दं नै बेखौहाय नैबे फंबायनिफ्राय नोंथांमोना खोनासंदो औ स्प्रिन्ट दं मिडल डिस्टेन्स दं आच्छा ओमफ्राय प्लेयारफ्रा बबेनि दं दालाय दाथ' डिस्ट्रिक्ट वाइस दङ आसाम आपार आसामनिबो दङ शिलंनि दङ नगावनि दङ गुवाहाटिनि दङ जोंनि क'क्राझार दं बाक्सा उदालगुरि बेनिफ्राय नैबेयाव नुगोन नोंथांमोना गेलारि माने स्टेडियाम आरो बियो साइनिनो नै नायदो बेसे समायना गिदिर बेयाव दङ आंबो हाबफैफेराखैमोन सिङाव नोंथांमोना जुदि हाबफैयोब्ला नै बेखौ नुगोन आरो माब्लाबानि समाव बेबायदिनो मोजां खेलाफोर बेयाव अर्गानाइज जायो ओमफ्राय बे समाव जुदि नोंथांमोना नायफैनो गोसो जायोब्ला नैबेयावहाय जायगा लाफैनो हागोन नोंथांमोना नैबे स्टेडियामावनो जोबोद समायना मोजां नै गोजौ गिदिर नै ओमफ्राय नैबे सिङावनो बिल्डिं सिङाव हाबोब्ला माने नुगोन बेवहाय वाल अफ फेम माने बेनिफ्राय जाय साक्सेस जानानै थांनाय गासै स्टुडेन्टफोर नैबेयाव नायदो नोंसोरो नै श्री हलिचरन नार्जारि नुबायना नैबे बिथाङा माने हलिचरना नैबे साइयावनो जइन जाजेनदोंमोन नै ओमफ्राय बिदिनो आरो ओरैबो दंबावो गोबां माने मोजां गिदिर नेशनेल इन्टारनेशनेल खेलाफ्राव औ नेशनेल इन्टारनेशनेल खेलाफ्राव गेलेनानै देरहाबोनाय गासैबो नै बे पिक्चारफोर दङ नै नायदो औ आरो माने गोबां दंबावो ने सार बेखौ लागायजोबनो हायासै जेन'बा हलिचरनखौ आं दिन्थिबाय औ दा नोंथांमोना नायदो नै जेरैबो सोरगिदिं ट्रफि जेरावबो नै बेनो जाबाय जोंनि नैबे सारनिनो सार प्रदीप ब्रह्म बे सारा नैबेयो इनचार्ज नैबे साइ क'क्राझारनि इनचार्ज आरो सारा दा सारनिफ्राय जों मिथिनो लुबैना बेनोल' माने बेवहाय जुदि एडमिसन लाफैनो गोसोब्ला गथ'फोरा मा समावहाय एडमिसन लाफैनो हायो आरो मा खेथ्रआव नैबेखौ सारा एसे बुंनानै होदो बाहाय साइयाव जोंनि साइ जोंना STC होनो बेखौ STC स्पर्ट्स ट्रेनिं सेन्टार अके बाहाय एडमिसन लाबा जों टेस्ट लायो दा टेस्ट लायो आरो गावबाव इभेन्टनि टेस्ट आरो फिजिकेल टेस्ट लायो आरोखि बाहाय जाय माबा जायो क्वालिफाइड जायो बिसोरखौ एडमिसन होनाय जायो बेनिफ्राय जों हस्टेलाव दोननाय जायो दा जोंनि फैगौ 20 आरो 21 तारिखआव जोंनि बाहाय सेलेक्सन ट्रायल जागोन आरोखि बे सेलेक्सन ट्रायल जागोन आर्चारि इभेन्टआ आर्चारि एथलेटिक्स बक्सिं फुटबल हकि बेनिफ्राय टाइगान्डु उसु ओमफ्राय एथलेटिक्स आरो हकि माबाया काबाड्डिया माबायाव जागोन 22-23 तारिखआव दा गोसो गोनां माबा गेलेगिरिफ्रा जुदि गोसो दंबा बै 20 तारिखआव फैनानै बै जगदान खालामनो हायो बेनिफ्राय जिखुनु बैसो ना माबायदि सार बैसोआ जोंना 12निफ्राय 16 बोसोरनि गेजेराव 12निफ्राय 16 अके दे बेनिफ्राय जायफ्रा बेयाव एडमिसन लागोन बिसोरनि थाखाय फरायनाय एबा थानायफ्रा माबायदि सोलियो बे जानाय थानाय फ्रिगोन गभर्नमेन्टनिफ्राय गासिबो बिसोरनि खेलानि माबा स्पर्ट्स किट्स होगोन ड्रेस आरो खेलानि गेलेग्रा माबाबो आरो स्कुल फरायनायनि थाखाय जों माबानिफ्राय बोसोराव स्कुल एडमिसन थाखाय 1000 रुपिस होयो
बेनिफ्राय बिसोर स्कुलखौ कम्पाउन्ड सिङावथ' गैया बाहेरायाव कम्पाउन्डआव फरायहैनांगौ बाहेरायाव स्कुल कलेज फरायो स्कुल फरायो खाथिनि गासिबो गावबागाव मोजां मोननायखौ नागिरना खाथियाव गावबागाव स्कुल एडमिसन लानो हागोन स' थेंक इउ सै सार मोजां दा जायगाया माबायदि मोजां आदा मोजां मोजां जोबोद मोजां नोंथ' फैफेराखैमोन फैफेराखै फार्स्ट टाइम साय क'क्राझारनिफ्राय ओंखारबाय थांफिननायसै आरो ओमफ्राय लामायाव जों एसे थाबायबाय माने थाबायथावथाव ओरैबायदि मोजां ना जायगाया नायदो नै नोंलाय मोजां मोनदों मोनाखै बिराद मोजां मोनदों माने गोजोननाय मोनो आरोखि बेफोरबायदि जायगायाव बेलासियाव थाबायनो मोनो औ माने साफा क्लिन जेरैबो दंफां लाइफां ना बिराद मोजाङै मेनटेन खालामनानै दोनो दे नै नायदो नै काथालगुरि क'क्राझार काथालगुरि नैबे जाहैबाय नै गेट बेक साइडनिफ्राय इयो बेक साइडनिफ्राय गेट नै आं सिकिउरिटि नायदो नै ओमफ्राय बे जाहैबाय नै मेन गेट नै जोङो गारिया सफैबाय नै गारिया गबोबाय औ नै सदिस सोरगिदिं जेरैबो माने मोजां वाल होथेनाय दंखायो आरो होमब्ला थांफिननायनि सम जाबाय